साननैनि सिगां कच बिहारनि अनन्त राय मुंनि सासे सुबुङा ग्रेटार कच बिहार पिपुल्स एस'सियेसन बे आफाद मुं लानानै कच बिहार रायजो आरो इउनियन टेरिटरि गोदानै दाफामफिननांगौ आरो बेखौ भारत सरकारा बा न'खर बिफाना दानो थाखाय बिथांमोननो खोथा होदों। बेबायदि मोनसे स्टेटमेन्ट मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावदों आरो बे फोसावनायखौ बिथा खालामनानै दाख्लैनिफ्रायनो आरो मैया आरो दिनैसिमबो आसामनि गुबुन गुबुन टिभि चेनेलाव आरो पेपाराव जोङो नुनो मोनदों। आरो बिथांनि जि दाबि, बे बिथाङा बुंदों जे कच बिहारनि माखासे जिल्ला आरो लोगोसे आसामनि बा सोनाब आसाम आरो आथिखालनि माने बिटिसि आरो बिटिआर, आथिखालनि बिटिआर बे द'थि फारिलाइनि सिक्स सिडिउलनि बे क'क्राझार आरो चिरां जोंनि बे जिल्लाफोरखौ दाजाबफानानै, आसामनि मोननैसो जिल्लाफोरखौ लाफानानै गोदान इउनियन टेरिटरि नङाबा गोदान रायजो दानायनि बाथ्रा बिथाङा माने बाथ्राखौ फोसावदों। आरो बेखौ लानानै आसाम आरो बेंगलाव माखासे थासारि सोमजिनाय, माखासे एक्सन रिएक्सनखौ जों नुनो मोनदों। आरो बे अनन्त रायनि जि स्टेटमेन्ट आरो बेयाव क'क्राझार आरो चिरां बिटिआरनि सिक्स सिडिउल काउन्सिलनि मोननै जिल्लाखौ दाजाबनानै कच बिहार दानायनि जि माने बाथ्रा, बेखौ दिनैनि प्रेस माने मिटनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्ट्रंलि जोङो बेखौ अप'ज खालामो आरो बेखौ जोङो सोंखारिदों। बे जि बाथ्रा, बे माने मोनसे इमप्रेक्टिकेल आरो जुक्ति गैयै, इल'जिकेल। आरो बेखौ लानानै दिनैनि मिडियानि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों खावलायो जे बे बाथ्रानि सायाव भारत सरकार, आसाम सरकारा जोंनो क्लियार खालामनानै होनांगौ। आरो सिजिपिएनि जाय गावखौनो मुरब्बि होननानै बुंदों, सेल्फ स्टाइल अनन्त राय, बिथाङा जाहाथे उनाव बड'लेण्डनि बे चिरां आरो क'क्राझार बा जिखि जिल्लायानो जाया मानो खुनु कारनाव जाहाथे मुं लाफिना। आरो बेखौ जोङो मालाबाबो माने सहसै लायाखै। आरो बाथ्राया जाहैबाय जे 1 सेन्टिमिटार हा जोंनि जायगानिफ्राय जोङो गुबुननो हगारनायाव गैया। आरो खुनु कारनाव 35 बोसोर, 35 बोसोर आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिनायनि गेजेरजों, सोमावसारनायनि गेजेरजों, रायजो राजानि आन्दलननि गेजेरजों मुंख्लं जोंनि गेजेराव 5000 जालांबाय। एबसुनि आन्दलन, बिएलटिनि आन्दलन, एनडिएफबिनि आन्दलन, हाथियार लानानै सोमावसारनाय जालांबाय। आरो दिनै मोनसे गोजोन गोरोबथा जानायनि उनाव जोंनि ओनसोला दिनै सान्थि परिबेस फैबाय। आरो जोङो सुक्ति बायदियै बिटिआर गोरोबथायाव जिखिनि दफा मोन्दों, बे दफाखौ मावफुंनायनि थाखाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो बे मोनथायखौ लानानै थांना थानायनि जों सिमां नुदों आरो जौगानायनि सिमां नुदों। गोजोन आरो जोंनि अधिकारनि बाथ्रा आरो जौगानायनि बाथ्रा बेयाव माने नांजाबफानानै दङ। दा बेबायदि समाव अनन्त राय बिथाङा जि बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि गेजेराव मोनसे दावराव दावसि, जोंनि गेजेराव मोनसे असान्थि, जोंनि गेजेराव मोनसे संघात, कनफ्लिक्ट लाबोनो नागिरदों, बिनि गुबै दायनिगिरिया अनन्त राय बिथाङानो। बिथाङा कच बिहारखौ लानानै मा सिन्था खालामदों, भारत सरकारजों मा बुजा बुजि जादों, भारत सरकारजोंनियाव मा दाबिदों आरो सरकारा प्रेक्टिकेलि बिथांनो मा बाथ्रा बुंदों, जोङो दाबो सरकारनि बा हम डिपार्टमेन्टनि, भारत सरकारनि स्टेटमेन्ट जों नुवाखै। बे बिथांनि दाबिखौसो बिथाङा बुंदों, खिन्थु बे दाबियावनो बिथाङा चिरां आरो क'क्राझार सिक्स सिडुल जि जोंनि माने फान्डामेन्टेल जोंनि कनस्टिटिउसनेलनि जि राइट्स, जों जेराव माने बेखौ एन्जय खालामनानै दङ आरो पलिटिकेलि जोङो गावखौनो माने ट्राइबेल हिसाबै सास्टेन खालामनायनि जि मोनसे जोङो दिनै माने मोनथायखौ जों मोनबाय थादों आरो बेयाव गुबुन गुबुन हारि माहारियाबो दिनै जोंजोंनो ज'है खौसे थांनानै दङ। बे जायगाखौ दिनै बिथाङा दाबि खालामनाया बे भेरि माच आनफर्सुनेट आरो बियो खुनु कारनाव जोंनि थाखाय गनायथाव नङा। आरो बिनि थाखाय जिखुनु पर्यायसिम जोङो माने हाबा मावनो थाखाय जोङो रेडि। दा बेखायनो बर' माहारिया गोलाव सम आन्दलन खालामबाय। 35 बोसोरनि आन्दलननि गेजेरावनो जों नुबाय, 2000 सनाव छत्तिसगढ़, झारखन्ड, उत्तराखन्ड दादों आरो 2013 सनाव तेलेंगाना रायजो दादों। दा कच बिहारनि मोनसे कुचकावाजखौ गोलाव समनिफ्राय जों खोनाबाय थादों, दाबि खालामदों, आन्दलन खालामदों। सरकारा मा डिसिसन लागोन, मा पलिसि दङ, जों मिथिया। खिन्थु जोङो बे बाथ्राखौ जों गोरलैयै लायाखै, सहसै लायाखै। आरो बेखायनो जोङो स्पस्थ'यै बुंदों जे कचबिहाराव जोंनि जिल्लाखौ जुदि दाजाबना हरनायनि जुदि सरकारनियाव बेबायदि एजेन्डा दंमारोब्ला, जों बेखौ मालाबाबो जोङो गनायनाय नङा। आरो जोङो बे बिथिङाव जोङो स्पस्थ'यै भारत सरकारखौ जोङो बुंनो नागिरो आरो आसाम सरकारखौबो बुंगोन जे कचबिहाराव दाजाबनायनिख्रुइ जों जे गोलाव समनिफ्राय आलादा रायजो दाबिबोबाय थादों, जोंनो आलादायै रायजो दानानै होनायासो बेटार होननानै जों बुंनो सानो। आरो बेयाव सोरजोंबा जोंखौ दाजाबनानै हरनाय बा बिथांमोना दाबि खालामनाय बादि बिथांमोना गनायनानै लागोन, बे बाथ्राया जोंनि थाखाय गनायथाव नङा। दा बेखायनो अनन्त रायनि जि बाथ्रा, बे बाथ्राया सैथोनि आधाराव नङा होननानै जों बुंनो सानो। आरो बिथाङा दाबो माने खुनु बेबायदि प्रुफ, बेबायदि मोनसे भेलिड माने मोनसे तथ्य होनो हायाखै। भारत सरकारा जे बिथांमोननो कमिटमेन्ट होदों आरो 2026नि सिगां बिथांमोना माने इउनियन टेरिटरि जागोन, बेबायदि भेलिड खुनु माने तथ्य जोंनो होनो हायाखै। आरो बिथांमोना दाबि मोन माने दाबिनि उनाव समस्याया समाधान जानांगौ, बिथांमोननि अधिकारा मोनफुंनांगौ, जों बेयाव बुंनो गोनां गैया। खिन्थु अधिकार होनो थांनायाव, दाबिखौ सलुसन खालामनो थांनायाव खुनु कारनाव सिक्स सिडुल जि जोंनि कनस्टिटिउसनेल जि पलिटिकेल माने मोनसे सेटआप दङ, जि मोनसे जोंनि जि माने एरिया जों मोनबाय, बे एरियाखौ खुनु कारनाव माने जों कम्प्रमाइस खालामनाय नङा। आरो जिखुनु बिनिमयाव बेखौ होबथानाय जागोन, जिखुनु बिनिमयाव बिनि थाखाय प्रतिबाद जागोन, जिखुनु बिनिमयाव भारत सरकार, आसाम सरकारा बिनि थाखाय भुगिनांगोन। दा बे बाथ्राखौ जों स्पस्थ'यै बुंबाय। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि मिडियानि गेजेरजों जों स्पस्थ'यै बुंदों जे भारत सरकार, आसाम सरकार ज' लोगो नांनानै बिटिआर सुक्तिनि जि दफा, आद्रा थानाय जि दफा, बेखौ 100% मावफुंनायनि थाखाय खामानि मावनांगौ। आरो बेबायदि अबास्तब आरो बेबायदि जुक्ति गैयै खोथाफोरखौ सोरबाया बुंलाबायनानै जोंनि गेजेराव असान्ति लाबोनाय, जोंनि गेजेराव संघात लाबोनाय खोथाफोरखौ जों मालाबाबो गोसो होनाङा। आरो बिथाङा जि बाथ्राफोरखौ बुंदों, बिथाङा माने दिनैनिफ्राय आरोबाव नैथि खेबनि थाखाय बड'लेण्डनि आथिखालनि सिक्स सिडुल बिटिआर काउन्सिलनि क'क्राझार आरो चिरां जिल्लानि माने खुनु सोदोबा, खुनु ओनसोला, खुनु एरिया जाहाथे मेनसन जाया, बिनि थाखायबो अनन्त राय बिथांखौ जोङो माने बिनिफ्राय वार्निं हरबाय। आरो बे बाथ्राखौ जोङो आसामनि गुबुन गुबुन माने असमिया जिखिनि चेनेल दङ, बेयावबो जोङो स्पस्थ'यै बुंदों। जोङो हिन्दी मिडियायाव बुंनांगौबा बेयावबो बुंगोन आरो दिनै बर' मिडियानि गेजेरजोंबो जों बुंबाय। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सान्तिनि आधाराव जोंनि अधिकारफोरखौ मोनफुंनायनि थाखाय, सिमा बारायनांगौनि थाखाय, गासैबो जिखिनि दफायाव लिरनाय बेखौ आखरे आखरे मावफुंनायनि थाखाय हाबा मावबाय थादों। आरो जोङो बिनि गेजेरजों जौगानांगोन आरो टुडे अर टुमर' जोङो जौगानायनि गेजेरजों गासै जोंनि अधिकारफोरखौ मोनफुंनायनि थाखाय हाबा मावलांनांगोन। दा बेखाय बे बाथ्राफोरखौ लानानै जिखिनि दायो मोनसे मिडियायाव माने एक्सन रिएक्सन आरो मिडियायाव जिखिनि ओंखारबाय थादों, बिनि सायाव अनन्त रायखौ जोङो वार्निं हरबाय। भारत सरकार, आसाम सरकारनिफ्राय जों क्लियारिफिकेसन बिबाय। आरो गासै बर' रायजो राजाखौबो आङो खावलायदों जे बेखौ लानानै बारा जोंनि गेजेराव माने बेबायदि होंगो दोंगो बा बेबायदि गिनांगौ जेबो बाथ्रा गैया। खुनु कारनाव बर' रायजो राजाया सापर्ट खालामनाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु कारनाव बेखौ गनायनानै लानाय नङा। आरो बिनि थाखाय जिखुनु बिनिमयाव, जिखुनु लेभेलाव होबथानायनि आरो जोंनि अधिकारखौ माने इनटेक्ट लाखिनायनि थाखाय संग्रामा एट एनि ममेन्ट जाफिननो हायो। आरो बेखौनो जोङो सरकारनिफ्राय जोङो दाबि खालामो।